जौ खावगासिनो आसाला जौ खावदों नै माइब्रानि लोंदो गोदै बुरिया गोदै तेरे शहर में गुलाम बिलाल बत्ती जला के रखना मैं जा सनानि बाल्टी मोनबाय सनानि once again welcome back to my another vlog so नै दा गामियाव बैसागु जानो फैबाय ओमफ्राय नै दा रेडि बैसागु जानो थाखाय थांगासिनो so नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दायंजों आंजोंनो थांगासिनो गामिनि फिल्डआवसो जायो नालाय नै आयंजों आंजों रेडि थांगासिनो मैयानिफ्रायनो जादों आंहा दिनैसो फैनो रोंदों आरोना माने न'निफ्राय फैनाय भिडिअखौ खालामासै आङो ओमफ्राय दा नै थांगासिनो गामिनि फिल्डआव आयंजों आंजोंल' बाजैमोना मालाय थांबाय मोसागासिनो बिसोरा माखासेया थांगासिनो जोङो मोसाखांबाय नै ब्लगसो gong mena hala genana